हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। गिबि आपडेटआनो जाबाय लोगोसे मुंदांखा कमेडियान एक्टर बिपुल राभा आरो रन्टु बर'खौ नुनो मोनगोन। बेनिखायनो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय, मानोना बिथां हेलिना दैमारिनि गिबिसिन राभा मिउजिक भिडिअ जागोन। आरो गुबुन मोनसे आपडेटआनो जादों आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालांनो हागोन। मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लाना फैयो। बे चेनेलाव नोंथांमोना बेबायदि टाइपनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो।